जों दिनै Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन हिसाबै थांनाय 2024 मायथाइनि 15 अक्ट'बराव जितु जोंखौ गासै Ex-Ndfbफ्रा लोगो नांनानै मोनसे आफाद दाना होनानै आंखौ आफादगिरि आरो दानस्रां नार्जारि बिथांखौ नेहाथारि हिसाबै जोंखौ दाना होखांनायनि उनाव जों बिटिआरआव जिहेतु दिनैसिमहालागै मोनस्नि माने जिल्ला दिनै बे कभार खालामनानै दं आरो बे मोनस्नि जिल्लानि Ex-Ndfb जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन बारग' Ndfb मावथि आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो जिल्ला लेभेलाव मोनसे आफाद जोङो दाना लानो हादों आरो थिग बिदिनो दिनै सनितपुर जिल्ला हिसाबै जेसेबांखिनि Ndfbनि बारग' दैदेनगिरि मावथि बिथांमोनजों जोङो माने बेवहाय मत बिनिमय खालामदों सावरायलायदों Ndfbआ थांनाय 2027 मायथाइ माने 20 मायथाइनि 22 जानुवारियाव जे दानायनि उनावहाय जों लोगो मोनलायाखैमोन गोबाङानो खोब सुखु दुखुनि गेजेराव दङ दा बिथांमोनखौ जोङो लोगो हमलायनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै मोनसे रिंनि गेजेराव लाबोनानै जों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोङो जोंनि जेसेबांखिनि माने Ex-Ndfbनि थाखाय जायफोर दफाफोरखौ होदों बिटिआर सुक्ति दिनै माने दफाफोरखौ होदों बेखौ मावफुंनायाव माब्रै जोङो मोनसे गोहो हिसाबै थानाय जों खामानि मावनो हायो आरो जोंनो होनाय मोनथायफोरखौ जों बोरै मावफुंलांनो हायो बेखौ जों दिनै सनितपुर जिल्लानि नैबे मिलनपुर गेजेर माने जि फरायसालि बाटासिपुर होनना बुङो धेकियाजुलिनि सिङाव बेयाव जोङो हाइ स्कुलाव जोङो एमइ स्कुलाव जों सावरायलायदों आरो बे सावरायनायनि उनाव गासै बेयाव Ex-Ndfbनि जेसेबां बारग' माने बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन बिथांमोनखौ माने लोगो लालायनायनि उनाव सावरायनायनि उनाव जोंहा बारग' Ndfbनि दैदेनगिरि बिथां गजेन बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो बारग' Ndfbनि माने दैदेनगिरि अलंबार गयारी बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै जोङो सनितपुर जिल्ला जोङो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दानानै लानो हाबाय आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जिहेतु जोङो Ndfb हिसाबै जोंहा सानैसो आरो एक्स-ग्रेसिया मोननो गोनां दंबावो रिहेबिलिटेसन मोननो गोनां दंबावो लोगोसे केसआ दिनैसिमहालागै माने एसे दंबावो आरो मावफुंजानाय माने फोजोबनायनि जों बेफोर आरो जेल जानायनिबो माखासे खामानिफोर मावनो गोनां दं दा नैबे सनितपुर जिल्लानिफ्रायबो जिहेतु Ex-Ndfbनिफ्राय बेफोरबायदि उसुबिदायाव गोलैना दंखाय दा बिथांमोनाबो बेखौ मावफुंनायाव बाहागो बा बिबान लानो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव जेसेबांखिनि जोंहा Ex-Ndfb हिसाबै जायफोर माने दैदेनगिरि बा सुबुंफोरा दिनैहाय गोलाव संग्रामनि उनावहाय गाव गावनि न'आव थांबाय थेवबो गोबां उसुबिदायाव गोलैनानै दं दा बेफोरखौ नोजोर खालामनानै जों जाहाथे मोजां मोनसे थासारियाव जोङो माने थांना थानो हायो माने समाजजों गोरोबनानै जों थांना थानो हायो बेफोरबायदि परिबेकखौ लाबोनायाव जाहाथे बिथांमोना बिबान बानगोन जों बेखौ जोङो आसा खालामो जे Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशना दासिमहालागै मोनबेसे जिल्लायाव दानाय जादों जों दासिमहालागै मोनब्रै जिल्लायाव जों दाबाय क'क्राझार चिरां उदालगुरि आरो सनितपुर आरो फैबाय थानाय दिनाव जोङो गहपुर बा बिश्वनाथ जिल्ला बेखौबो दानो नाजागासिनो दं आरो बिथांमोनाबो डेटखौ बे साननैसोनि गेजेराव हरगोन होननानै जोंनो बुंदों बेनिफ्राय बाक्सा जिल्ला बेखौबो जोङो दानो नागिरबाय हादों बाक्सा जिल्लाखौ दा आरो तामुलपुर दानो नागिरदों दा बिथांमोना नैबे बैसागुनि उनावनो खुब समबो दानायनि जजाखौ खालामदों दिनैनि बे नोंथांमोननि लानाय हाबाफारियाव बेसेबांसो बारग' Ndfbफोरा बेयाव बाहागो फ्राय दिनैनि बे हाबाफारियाव फ्राय 500सो माने जोंनि मावथिफ्रा बेयावहाय गासैबो बाहागो लादों आरो गासैबो खोब स्ट्रंलि बेयावहाय माने फैबाय थानाय दिनाव खामानि मावगोन होननानै बिथांमोना माने गाव गावनाव माने ओंखारबोदों दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो नंगौ नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन
आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना। फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बल्लभ, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेमसना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाज'वारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों। आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन बैसागु हान्जानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हान्जायाव 55था बैसागु मोसानाय हान्जाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन, रंजाफानो मोनबावगोन, बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हान्जा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?